मैखुनखौ गायनानै मैखुनखौ जों बोरै आसार खालामो बेखौबो जों सोलोंनो मोनबाय। जोंनो मात्र मैखुन गायनाय ट्रेनिं होगोन होननानैल'सो बुंदोंमोन, नाथाय एगाव गुइथिं सोलोंनो मोनबाय। जोबोद गोजोननाय बावहरबाय सेउलि मेडामनिसिम। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मैखुन आबाद मावग्राफोरनि थाखाय फोरोंथाय होनाया जोब्बाय। मुस्रिमा सेवालि महिलारि ब्रह्मनि हेफाजाब होनायाव मैखुन आबाद मावनो गोसो जानानै मैखुन आबाद मावनो गोसो गोनां सुबुंफोरनो थांनाय 13 फेब्रुआरि अक्ट'निफ्राय सानबानि थाखाय बेसेन नाङाजासे फोरोंथाय होनाया जोबनानै थांबाय। सोलोंथाय लागिरिफोरनो मुस्रिमा सेवालि महिलारि ब्रह्मनि आखाइजों फोरमान बिलाइ राननानै होयो। बे हाबाफारियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार सानदीप दास, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार मिस्टार सिजौसा बसुमतारी आरो मुस्रिमा सेवालि महिलारि ब्रह्मनि पिए श्रीहृदय खाख्लारिया बाहागो लादों। जथेस्थ नांगौमानिखौ जोंखौ फोरोंबाय। सारमोना जोबोद गोसो गोथारै गेबेङैनो फोरोंदों। दा जोङो रोंबाय होननानै सानबाय। आंनि मुथासे जिगाब लाबोनानै नायबाय थानायाबो खामानि होबाय आरो आं मैखुनखौ बानायनानै जानो हासिगोन, एबा आङो दा मैखुनखौ बानायनानै मार्केटआवबो हयथ' आङो फाननो हानाय आं जानो हागोन बायदि गावखौनो फोथायबाय। लोगोसे आंनि लोगोफ्राबो मोजाङैनो सोलोंबाय। बेजों लोगोसे जोङो न'नि मैखुन बानायनाय, जोंनो दला बिगुर, बर'आव जों दला बिगुर होननानै बुङो, गयनि गांखं गय बिगुर। बे दला बिगुरजों जोङो खुरै थोरसि बानायनाय बेखौबो सोलोंनो मोनबाय। बेजों लोगोसे जोङो मैखुनखौ गायनानै मैखुनखौ जों बोरै आसार खालामो बेखौबो जों सोलोंनो मोनबाय। जोंनो मात्र मैखुन गायनाय ट्रेनिं होगोन होननानैल'सो बुंदोंमोन, नाथाय एगाव गुइथिं सोलोंनो मोनबाय। जोबोद गोजोननाय बावहरबाय सेउलि मेडामनिसिम। बिथाङा जोंखौ बेखिनि खाबु होनायनि थाखाय, आरो लोगोसे नैबे इउनिभार्सिटिनि जेसेबां फोरोंगिरिफोर दङ, स्कलारफोर दङ, माखासे हृदय खाख्लारि जाय अर्गेनाइज खालामदों मेडामनि जानानै, आरो सिजौसा जोबोद गावनि साननानै जोंखौ आंगोयै जोंखौ मोजाङैनो फोरोंबाय। रोंबाय, जोङो गोसो होनानै सोलोंबाय जोंबो। दा बिनि थाखाय आङो जोंनि सोलोंसा जानानै बयनिफ्रायबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। नेसनेल सार्टिफाइ आरो बे जों माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव बे सार्टिफिकेटआ इमप्लिमेन्ट जागोन। बेखायनो जों बेंकनिफ्रायबो जोङो लन लानो हागोन होननानै बुंदों। आरो जुदि जों गमामायैनो मावमारोब्ला, जों जुदि लन नागिरोब्ला बिथांमोना जोंखौ हेल्प होगोन होननानै बुंदों। बेनिफ्राय जोंनो मैखुन गायनो थाखाय जुदि जोङो मावोब्ला बिथांमोना जोंनो न' लुनानै हैनायनिबो जोंनो आसा होदों। बिनिखायनो जों जोबोद गोजोननाय मोनदों। आंथ' दा सिरि सिरि बा अपेनलियैनो आं थांखि लादों, आङो मावथारगोन। दखरसे हा दङ, आं बेखौ इउटिलाइज खालामनो आं जेरैबाबो नाजागोन आरो। बेखौनो हास्थायनो थाखाय बे ट्रेनिंखौ नांगौ। जोङो लास्ट ट्रेनिं मोजाङैनो बुजिजोब्बाय आरो रोंजोब्बाय। जों सेस्था खालायनो नागिरदों, माने जों बुरजा हायाबाबो जानो आन्था एसे ट्राइ खालायग्रोगोन। बेनि उनाव जोङो रोङोबा बानायनो सेस्था आवगायलांगोन। जों जास्ट एसे बानायनानै नागिरगोन आरो जानाय थानाय। जोङो रोंगोन ना रोङा, रोंनायाथ' रोंखासिगोन, नायनो रोंगोन बायदि। माने जों जोंनि आखाइजोंनो दिनै बानायनानै माबाबाय आरो गायनानै दोनबाय। 15 दिननि उनाव जों नायफैफिनगोन आरो माबायदि जायो। जुदि मोजां जायोबा जों न'आवनो बानायसिगोन आरो। जों दिनै सार्टिफिकेट मोनबाय सोलोंनायनि थाखाय। जास्ट जोङो बे सार्टिफिकेटजोंनो लन बेंकआव लानानै माबा मोनसे फेहेरनो हागोन, बेबायदि माबा मोनगोन आरो सुबिदा मोनगोन आरो। बुंनाय बायदिबा आरो बिसोर जेरखम सिबिबाय दंबा सन्जिब सार बे होनदों आरो बिसिनि सुबिदा मथे बानायनानै लानो हागोन। बेंकफ्राव थांनानै नोङो बे सार्टिफिकेटजोंनो लन सन लानानै बा खामानिखौ मावनानै जों लनखौ रिकभार बानायनो हागोन, बेबायदि आरो। जों खामानिखौ मावाबानो जों लनखौ लानानै माजों रिकभार बानायनो जों सेस्था
सालायनांगोन माबा मोनसे मावनानै जोङो